गिबि गिबियाव आं नोंथांमोन बयखौबो बयबो चेनेलखौ आं खुलुमग्रोयो। दिनैनि बे जोंनि गोथार दार बे हाबाफारिया जों बर' साख्रिआवला थुनलाइयारि गौथुम आरो फिथिखा थुनलाइयारि हान्जा जों जथायै बे हाबाफारिखौ जों खुंदों। जोङो दिनैनि बिसेस हाबाफारिया ओरैनो 23थि फिथिखानि जोनोम सानमोन। बेहाय जों खन्थाइ आवरायखायो बोसोरफ्रोमबो खेबसे। बेजों देग्लाय जोङो जोंनि सुंद' सल'नि सम्राट नीलकमल ब्रह्मनि जिउ आरो बिनि हाबाफारि, बिनि बिहोमानि सायाव बेंखन सावरायमेल लाफादेरदों। दा मख'नो गोनाङा बेनो, जोंनि बर' थुनलाइखौ एफाग्राब जे गोजौ मान दान्दायाव लांदों, जों बयबो मिथिब्लाबो जों बेखौ अनुभब खालामा। दा जोंनि बे सुंद' सल'नि सम्राट नीलकमल सारा गोबां लेखा लिरलांदों। दा बिथांनि बे लिरनाया ओरैबायदि गोजौ माननि। दा जोङो दस्रा थुनलाइखौबो फरायो, दा बिनि बे लिरनायनि मानदान्दाया एखेबारे खमि नङा। दा जोङो बेखौनो जों मेसेज होनो नाजागोन दिनैनि बे बिथांनि बेंखन सावरायमेलाव वार्कशप एन्ड सेमिनार होनदों। जों दिनै बाहाय जोंनि गोदानै जाखांबोनाय फरायसुला फरायसुलिफोरनो जोङो मिथिहोनो नाजादों। मानो होनबा जोंनि थुनलाइ बा जोंनि बे सुंद' सल'नि सम्राट नीलकमल ब्रह्मनि बे बिहोमाखौ जोंनि अनेकानो मिन्थियोब्लाबो जों बारा माबा खालामा। जाय हक, आं आसा खालामो बा दिनैनि बे खुंनायजों आं मोनसे मेसेज थांगोन, आं बेखौ आसा खालामो जे बिथांनि बे जिथु थुनलाइनि बिहोमा, बे जेब्लाबो थांनानै थाबाय थागोन आरो बर'नि जोंनि बे थुनलाइनि माना आरो जोंनि बे राव हारिमुवा जेरैबो गेवलांसारगोन। आरो लोगो लोगो बिनि बे लिरनायजों जों हारि माहारि बयबो गुबुन गुबुन जाथिनि गेजेराव, गुबुन गुबुन मानसिफोरनि गेजेराव जों अनलायनानै थानो हागोन होननानै आं मोनसे बिसास दं। सार, बर' थुनलाइ आफादजों लोगोसे बा बर' थुनलाइ आफाद हान्जाया दिनैनि बे जोंनि बेंखन सावरायमेल खुंनायनि मोनसे हाबाफारि बा मोनसे मिथिहोनो नाजानायाबो बेबो मोनसे। मानो होनबा दा एआइनि जुगाव जोङो लासै लासैनो बेफोरबादि हाबाफारिनिफ्राय एसे जानगाराव थानो नाजायो। अब्लाबो जोङो जोंनि थुनलाइयाव बे जोंनि बेफोरबादि सामाजिक खामानिफ्राव जे जोंनि बे रुंसारि नीलकमल ब्रह्मनि बे थुनलाइनि बे बिहोमाफ्रा एफाग्राब मोजां बा गोजौ मान दान्दायाव होदों। दा बेखौ जोङो गोदान जोलैफोरनि सिगाङाव जोङो मिथिहोनो नाजादों। मानो होनबा गोदानखौ लानानै जारिमिन जाया, गोजामखौ नांदेरगौ। दा जोङो गुबुन गुबुन थुनलाइनि जारिमिनाव नुयो, माने गोजामसिनखौ लानानै गोदानखौ लानानै बिसोरो मोनसे जारिमिन सोरजियो। दा जोङो नैबे गोदान जोलैफोरखौ जोंनि बे थुनलाइयारि बे जिथु माबाखौ जाहाथे जों मिथिहोनानै मोनसे माबा जोङो जाहाथे जोंनि थुनलाइखौ गुबुन थुनलाइफोरजों समान समान जौगालांफाहोनो थाखाय आरो जोंबो हारि हिसाबै थांना थाखाय जोङो बेखौ दिनैनि बे खुंनायनि हाबाफारिया बेबो मोनसे। जों दा आं आसा खालामो, दिनै जोङो गोबां सोंनाय फिन्नायबो जागोन। बाय सेमिनार एन्ड वार्कशप होनदों। दा बिथांनि मावनायनि जिथु बिहोमाफोरनि सायाव आरो गोबां जोङो सोंनाय फिन्नायबो बा जों मिथियै माखासे जिनिसफोरखौ जों मिथिगोन। बाहाय मोजां मोजां पेपार रिडार्सफोर दङ, लिरनानै लाबोदों, जायफ्रानाखि लेखायाव गैजोबामोन गावसोर। बबेबा मोनसे मिथिङाव थांनानै खोनाहैनाय बा बिनि माखासे हाबाफारियाव नुनाय, बेफोरखौ लानानै लिरनाय माखासे मोजां मोजां लिरबिदांफोर दङ। आं आसा खालामो बेफोरबादि दिनैनि बे हाबाफारिया जोंनि थुनलाइ जौगानायाव आरो समाजनि बयजोंबो गोरोबनानै थालायनायाव मोनसे समायना मोनसे परिबेस दानायाव बिहोमा होगोन होननानै आसा फारियो। सोर सोर आलासि बाहागो लादों? आलासि हिसाबै सोर सोर बाहागो लादों? जोङो दिनैनि बे बेंखन सावराय मेलाव गुबैयै बुंनो नांगोन, बयनिख्रुइ साबसिन जोङो पेपार रिडार्स, जों आगोल बिथांमोननो रुंसारि निलकमल ब्रह्म सारनि सोमोन्दै लिरनो जों आगोल हरखादों। बेनि गेजेराव जोङो डक्टर अनिल बर' नोंथांमोना मिथियो, गुवाहाटि इउनिभारसिटिनि फक्लरनि HOD। बिनि उनाव इन्दिरा बर', डक्टर इन्दिरा बर', डक्टर लाइस्रि महिलारि, डक्टर रुपासि हाज'वारि, जोंहा क'क्राझार इउनिभारसिटिनि डक्टर दिपक बसुमतारी आरो जोंहा ओरैहाय दङ अन्जु आब', सासे गोख्रों लिरगिरि आरो बिदिनो बेनुधर बसुमतारी सार। बिनि बादैबो जोंहा गोबां लिरगिरिफोर दं। पि के हाज'वारि सार, जोंहा मख'नो नांगोन, बिथाङा गोबां खामानि मावबाय बिनि सायाव। आरो जोंहा दंबावो बिबेकानन्द आदा बिबेका आरो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आदा गपिनाथ बरगयारिबो दङ। जों बेबादिनो फ्राय जों बर'नि साबसिन साबसिन लिरगिरि बा बर'नि साबसिन साबसिन रोंसिन रोंसिन रिसर्स पार्सन, फुंखा सुबुंफोरखौ मोननो हादों होननानै आरो बिथांमोना अलरेडि फैखाबायबो। जों दा बिथांमोननिफ्राय गोबां मोजां मोजां खोथा खोनागोन। जों दामि दामि आर्टिकेल, दामि दामि बिसोरनिफ्राय जों खोथा खोनानो मोनगोन। बेखौ बुंनानै आं दिनैनि बे नोंथांमोननि बे इन्टारेक्सनखौ फोजोबबाय।